बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गगामुख बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव लोगोसे अबयपुर गामि बाथौ धोरोमारि आफादनि खुंफुंनायाव दिनै 1 बैसाग 15 एप्रिल रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै अबयपुर गामिनि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै फालिदों। गेदेरफोरखौ खुलुमदों, उन्दैफोरखौ बोर होदों। साबायखर बावबाय ओनसोलनि रादाबगिरि बिथांमोनसिम गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरग्रोबाय। दिनै जे बेयाव फैनानै जोंनि जिथु हाबाफारि बेखौ रादाब लाफैदों, बेनि थाखाय नोंथांमोनसे रोजा रोजा साबायखर। दिनै जोंनि गगामुख बियाब बाथौ गौथुमा दिनै जों अबयपुर गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दिनै 15 एप्रिल आरो गोदान बोसोर बैसाग दाननि 1 अक्ट' शुक्रबार दिनै जों बाव प्रत्येक बोसोराव लादों। देग्लायनि बोसोराव अबयपुर गामियाव जों लादों गाजा गोमजायै। बेबायदि धोरोमखौ जौगालांहोनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ सांग्रां लोगोसे उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ मोजाङै सोलोंथाइ बिथिङाव दावगालांहोनाय, लोगोसे धोरोमनि बिथिङावबो लाइमोनफोरखौ मोजां लामाथिं बा दानिफ्रायनो धोरोमनि बिथिंजों दावगालांहोनायनि सोमोन्दै सावरायलायनाय, लोगोसे जों बाथौ गौथुमनि जिथु हाबाफारि मावनांगौ हाबाफारि जेरै गोजौ लामाथिं बा सेन्ट्रेल गौथुमसिम एबा जों सारा बिश्वआवनो जेरै दरबाराव जोंनि बाथौ धोरोमखौ जौगालांहोनायनि हाबाफारि दिनै जों बैसागु फोरबो जेरै गगामुख बियाब बाथौ गौथुमनि गौथुमा जेरै गाव लादों। बेनिखायनो आं आसा फारिदों दिनैनि बे मेलनि गेजेरजों आं मेसेज होनो सानदों जाहाथे दिनै जोंनि ओनसोलाव गोबां गामि दं, गोबां गामिनि रायजोफोरा खौसेथि जालायनानै संसार जानायनि बे सानस्रि लाफायो। लोगोसे जों न'खरनि गथ' गथाय फारसेबो सुख सान्थि जाहोनानै रायजो राजाजों जोंनि गामिनि रायजो राजा हयथ' अबेबा गामिया 50 घर, अबेबा गामिया 50 घर दङ, अब्लाबो जों गामि न'खर फिसेनि होननानै सानलायनानै गोरोबलायनानै संसार जानो। लोगोसे जोंनि बर' हारियाव गोबां माहारियारि गौथुमफोर दं, गाव गावनि गेजेरजों हयथ' दाङाबाजि जालायो। आं सानो बर' हारिनिखौ गेरेमसा हारि जानो थाखाय धोरोमारियानो जा, राजखान्थियानो जा, सोलोंथाइ बिथिङाव जा खौसे जालायनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जाहाथे जौगालांनो धोरोमनि गेजेरजों बेखौ खावलायदों। लोगोसे जोंनि हारियाव गोबां बाथ्रा दान्थे जायो राजखान्थियाव। जेरै बिटिआर एरियायावनो मोननै हान्जा दङ गोख्रोङै, BPF आरो UBPF। बेयाव दाङाबाजि जालायबाय थायो, जों दुखु मोनो। ओजोंहाय नांब्लाबो जोंनि सा सानजा जोंनि बे धेमाजि जिल्लायावबो जों दुखु नांफैयो। बेयाव जायोबा जों बर' हारिया जों दुखु नांफैयो। गावजों गाव मानो दाङाबाजि जायो? आं खावलायहरदों बिथांमोनखौ, प्रमद बर' सारखौ, लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौ जाहाथे खौसे जानानै मोननैसोबो खौसे जालायनानै जाहाथे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जाहाथे बिथांमोना रल लायो। आं बेखौ खावलायहरदों। जोंनि गगामुख न'खरा बा गगामुख बियाबनि बाथौ गौथुमनि बिथांमोनखौ खावलायहरदों जाहाथे खौसे जानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जाहाथे बिथांमोना रल लायो। बेनोसै आंनि साननायाव दिनैनि सानखौ जेरैबायदि मोजाङै दैदेननानै रायजो राजाफ्रा गाजा गोमजा फैनानै फालिफैदों, जाहाथे इयुन समावबो जों मोजाङै मोजां फैनो हायो। आरो लोगोसे दिनै गथ' गथायाबो जेरै फैनानै मदद होफैदों, बिदि मददखौ जों मोनबाय थायो। बिनिफ्राय जोबजासिम थांनानै जाहाथे बे जोंनि धोरोम बा जोंनि फोरबोनिफ्राय जोबनाय लोगो लोगो गाव गावनि न'आव थांनानै गाव गावनि न'खरनि गथ' गथाय बिसि फिसा गासैबो सुख सान्थि रायजो राजाजों गोरोबनानै संसार जानो हायो। बेनि थाखाय आफा अबंलावरिनियाव बोर बिनानै बा आर'ज गाबनानै आंनि दिनैनि रादाब बेखिनियावनो गोजोनथों। दिनै बैसागनि 1 खालार आरो बे 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम जोंनि गासै बर' माहारिफ्रा गाजा गोमजायै बयबो रंजायो, फुरथि खालामो। बे फोरबोआ जोंनि आबादजों सोमोन्दो दङ। मोजाङैनो फालियो। बेवहाय जोंनि बे फोरबोखौ फालिखांनायनि उनावहायनो बयबो हायलालो बेनि उनावहाय दैज्लां बोथोराव जायानो जा बे फोरबोखौ जोङो फोरबोनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मोनसे मोजां खालामनाय दं। बेफोरनि गेजेराव दं जाहैबाय जोंनाव जोंनि मोसानाय मोसानायनि गेजेरजों जोङो गाव गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायलायनाय जायो। लोगोसेयै बेनि गेजेरजों जोङो
गोबां जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव लोगो हमलायनानै सालायनानै खौसेथि लाबोनायाव जों खामानि होयो आरो लोगोसे बेयाव गाव गेदेरखौ खुलुमनाय उन्दैखौ मान होनाय गेदेरखौ खुलुमनानै मान होनाय उन्दैनो बोर होनाय बेफोरबायदि खामानिया जोंनि बे बैसागोनि 1 थारिखआवहाय जायो बेखौ लानानैनो जोंनि दिनैनि बे गगामुग बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बे अबायपुर बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै दिनै बे फोरबोखौ फालिनाय जादों बेखिनियानो गोदान बोसोरनि 1 बैसाग फोरबोआव बर'नि बियाबा जोंनि बयबो गामियाव फैनानै धोरोमजों लोब्बा गोनां अबायपुर गामिनि बिदिनो फैगौ बोसोरफोरावबो गाजा गोमजायै जोङो गुबुन गामियाव माग दमागै बैसागो फोरबोखौ फालिनो हायो बेखौ जों गामिनि रायजो राजाखौ बे समायाव बे फोरबोआव गासैबो रायजो राजाखौ जानानै हेफाजाब